हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय लोगोफोर नै दिनै APSC नि थाखाय गोदान साख्रि ओंखारदों लोगोफोर बेवहाय नायनो लोगोफोर नेम अफ पस्टआव दं लोगोफोर फरेस्ट रेन्जार इन दा आसाम फरेस्ट सार्भिस आन्डार इनभारमेन्ट एन्ड फरेस्ट डिपार्टमेन्ट आसाम लोगोफोर बेयाव दङ स्टार्ट डेट अफ एप्लिकेसन लोगोफोर 28 डिसेम्बर 2021 निफ्राय एप्लाइ जागासिनो दं लोगोफोर बियो आरो लास्ट डेटआ नै लोगोफोर 27 जानुवारि 2022 आरो लास्ट डेट फर साबमिसन अफ फिस लोगोफोर बेयाव होदों नै 30 जानुवारि 2022 बे जाहैबाय फिस साबमिट होनायनि लास्ट डेट आरो बेवहायनो लोगोफोर केटागरि वाइज हिसाबै होनाय दं पस्टखौ बाय लोगोफोर टटेल पस्टआ 50 पस्ट दं लोगोफोर आरो बेवहाय केटागरि वाइज हिसाबै होनाय दं फरेस्ट रेन्जाराव अपेन केटागरिनि थाखाय नै लोगोफोर टटेल 35 आरो RFW 11 आरो रिजार्भ फर OBC MOBC नि थाखाय लोगोफोर टटेल 5 आरो RFW नि थाखाय 1 आरो रिजार्भ फर SC नि थाखाय लोगोफोर टटेल 1 RFW 0 आरो STP नि थाखाय नै लोगोफोर रिजार्भ टटेल 2 RFW 0 आरो STS नि थाखाय लोगोफोर नै बाय टटेल 2 RFW 0 आरो रिजार्भ फर EWS नि थाखाय टटेल 5 RFW 1 आरो लोगोफोर ग्रेन्ड टटेल हिसाबै दं लोगोफोर टटेल 50 RFW 13 फर्स रिजार्भ फर PWBD एन्ड टाइप अफ डिसेबिलिटि निल बाहाय लोगोफोर आरो बेवहायनो लोगोफोर पे स्केलखौबो होनाय दं पे स्केला नायदो लोगोफोर नै बेवहाय होदों नै पे स्केल रुपिस 22,000 to 97,000 आरो ग्रेड पे हिसाबै दं रुपिस 10,300 आरो पेमेन्टआ जाहैबाय PB3 आरो नै लोगोफोर बाहाय हाइटखौ होनदों नै मिनिमाम स्टेन्डार्ड फर हाइट एन्ड सेस गार्ड फर ए केन्डिडेट सेल बी एस आन्डार नै लोगोफोर नै बावहाय मेलफोरनि थाखाय होनदों मेल केन्डिडेटफोरनि थाखाय होनदों हाइटआ 163 सेन्टिमिटार जानांगोन आरो फेमेल केन्डिडेटफोरनि थाखाय नै 150 सेन्टिमिटार जानांगोन आरो सेस बिखाखौ होनदों लोगोफोर नै बावहाय नर्मालाव 79 सेन्टिमिटार थानांगोन मेलफोरनि थाखाय लोगोफोर नर्मालाव 79 सेन्टिमिटार थानांगोन आरो एक्सपानसन 5 सेन्टिमिटार आरो फेमेलफोरनि थाखाय नै 74 सेन्टिमिटार थानांगोन आरो एक्सपानसन हिसाबै दं 5 सेन्टिमिटार बिनिफ्राय नै बाहाय मोनसे नोट्स हरदों दा फलोइं मिनिमाम हाइट स्टेन्डार्ड विल बी अलाउ इन केस अफ केन्डिडेट्स बिलंगिं टु शेड्यूल्ड ट्राइब्स एन्ड रेसेस हु आर रेसाइडिं इन आसाम साच एस एसामिस भुटानिस गारवालिस गरखास कुमाऊनिस लादाखिस मिजो नागा नेपालिस सिक्किमिस एन्ड दोस फ्रम अरुणाचल प्रदेश लाहौल एन्ड स्पिति मेघालया बिसोरनि थाखायनो लोगोफोर मेल केन्डिडेट 152 सेन्टिमिटार आरो फेमेल केन्डिडेट 145 सेन्टिमिटार बिनिफ्राय नै लोगोफोर 6 आव दं इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौबो होनाय दं लोगोफोर इडुकेसनेल क्वालिफिकेसना जाहैबाय लोगोफोर नै बाहायनाय 1 आव दं नै लोगोफोर एप्लिकेन्टआ लोगोफोर बेचलर्स डिग्री जानांगोननो इन साइन्स और इन्जिनियारिं of any recognized university with at least one of the following subjects नै लोगोफोर केन्डिडेटआ साइन्स एबा इन्जिनियारिंनि स्टुडेन्ट जानांगोननो आरो बे बेचलर डिग्रीखौ पास जानांगोन आरो बिनिफ्राय मा साबजेक्ट थानांगोन नै लोगोफोर बाहाय होनाय दं एग्रिकालचार थानांगोन बटानि केमिस्ट्रि कम्पिउटार एप्लिकेशन्स नङाबा कम्पिउटार साइन्स आरो इन्जिनियारिं एग्रिकालचार एबा केमिकेल सिभिल एबा कम्पिउटार एबा इलेक्ट्रिकेल एबा इलेक्ट्रनिक्स एबा मेकानिकेल नि इन्जिनियारिं जानांगोन आरो इनभाइरमेन्टेल साइन्स थानांगोन फरेस्ट्रि जिअल'जि हर्टिकालचार मेथामेटिक्स फिजिक्स स्टेटिस्टिक्स भेटेनारि साइन्स आरो जुल'जि बेफोर साबजेक्टआ थानांगोननो लोगोफोर बिनिफ्राय एज लिमिटखौ होनाय दंनो एज लिमिटआ नै दा केन्डिडेट शुड नट बी लेस देन 21 years एज and not more than 38 years
of as on 1/1/2021 लोगोफोरनो केन्डिडेट 21 नि गाहायाव जानो मोनानो एजआ आरो 38 इयार्सनिबो गोजौआव जानो मोना होनदों बाहाय नै लोगोफोर नाथाय आपार एज लिमिट इज रिलेक्सेबल एज आन्डार नै लोगोफोर SC ST P आरो ST ओस फोरनि थाखाय लोगोफोर 5 इयार्स रिलेक्सेसन दं एबा up to 43 इयार्ससिम बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो by 3 years for OBC MOBC candidates of Assam लोगोफोर OBC आरो MOBC नि थाखाय 3 years रिलेक्सेसन दं बिथांमोना 41 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बाय नै लोगोफोर मोनसे बावदों the age limit of the candidates will be calculated on the basis of the matriculation or SSLC admit card नै लोगोफोर केन्डिडेटफोरनि एजखौ नैबे मेट्रिकनि एडमिट कार्डजों बेस खालामनाय जागोन होनदों बेवहाय जे दं बेनो जागोन लोगोफोर बेनो बेनिफ्राय नै एप्लिकेसन फिसखौबो होनाय दं एप्लिकेसन फिसाबो नायदो लोगोफोर बाहाय दं केटागरि वाइज हिसाबै होनाय दं जेनेरेल एबा EWS नि थाखाय होनाय दं लोगोफोर एप्लिकेसन फिसा 250 ओमफ्राय प्रसेसिं फी दं 30 आरो टेक्सेबल एमाउन्ट दं लोगोफोर 5.40 बेनिफ्राय टोटल एमाउन्टआ लोगोफोर 285.40 बिनिफ्राय नै लोगोफोर SC ST OBC आरो MOBC नि थाखाय होनाय दं एप्लिकेसन फिसा 150 आरो प्रसेसिं फीआ दं 30 आरो टेक्सेबल एमाउन्टआव दं 5.40 आरो टोटल एमाउन्टआव दं 185.40 बिनिफ्राय BPL केटागरिनि थाखाय नै लोगोफोर एप्लिकेसन फीआ निल आरो प्रसेसिं फी हिसाबै दं 30 बिनिफ्राय टेक्सेबल एमाउन्ट दं 5.40 बिनिफ्राय टोटल एमाउन्ट दं 35.40 बेनो जाहैबाय BPL केटागरिनि एप्लिकेसन फी बिनिफ्राय ओरै आवगायलांसै लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे जिनिसखौ खिथाबावनो सानदों मेथड्स अफ सेलेक्शन बाहाय नाय लोगोफोर मेथड्स अफ सेलेक्शन बेवहाय नै राइटेन एग्जाम जागोन नो लोगोफोर नै राइटेन एग्जामाव टोटल 600 मार्क्स दं आरो बाहाय टोटल 4 पेपार्स दं ओमफ्राय बिनिफ्राय दाना नै बाहाय लोगोफोर साबजेक्टआबो होनाय दं आरो टाइप अफ एग्जामिनेसन होनाय दं आरो मार्क्स होनाय दं आरो दुरेसनखौबो होखानाय दं बिनिफ्राय नै साबजेक्टआव दं नै लोगोफोर इंलिश दं बेयो लोगोफोर बाहाय इसे प्रिसाइज राइटिं बायदिसिना फैगोन लोगोफोर इंलिशआव इसे आरो प्रिसाइज राइटिं फैगोन बिनिफ्राय टाइप अफ एग्जामिनेसन बेयो लोगोफोर कनभेनसनेल इसे टाइप लोगोफोर बे लिरनाय जाथारगोन लोगोफोर बेयो इसे लिरनाय प्रिसाइज राइटिं लिरनाय बेबायदि जागोन ओमफ्राय बाहाय टोटल 100 मार्क्स दं दुरेसना 3 आवार्स बिनिफ्राय जेनेरेल नलेजआ लोगोफोर नै बाहाय OMR लोगोफोर बेयो माल्टिपल चॉइस कुइसन टाइप जागोन लोगोफोर बेयाव ऑब्जेक्टिव टाइप जागोन बाहाय नोंथांमोनहा OMR शीटआव लोगोफोर ओरै दाग होनानै हरबानो जायो लोगोफोर बेखौ जों लिरथारगुलायनाङा ओमफ्राय बाहाय टोटल मार्क्स 100 दं ओमफ्राय दुरेसना 2 आवार्स बिनिफ्राय अपसनेल साबजेक्ट 1 दं लोगोफोर नै बेबो बे OMR शीटआव लिरनाय जागोन लोगोफोर बेबो नोंथांमोना ओरै दाग होनानैल' हरनांगौ OMR शीटआव बेबो ऑब्जेक्टिव टाइपसो बाहाय टोटल 200 मार्क्स दं आरो दुरेसना 2 आवार्स आरो अपसनेल साबजेक्ट 2 दंबावो नै लोगोफोर बेबो एखे लोगोफोर बेबो OMR शीटआव माबानाय जागोन नोंथांमोना दाग होनानै हरनायल' जागोन बिनिफ्राय बाहायबो टोटल 200 मार्क्स दं बिनिफ्राय दुरेसना 2 आवार्स बिनिफ्राय नै लोगोफोर नैबे होनबावदों candidates have to choose any two of the following optional subjects one paper each subject नै लोगोफोर नैबेहाय माखासे साबजेक्टफोर होनाय दं बिनिफ्राय जायखिया मोनसे अपसनेल साबजेक्टखौ बासिनो हागोन होनदों अपसनेल साबजेक्ट बिनिफ्राय नै बाहाय मा दं एग्रिकालचार बटानि केमिस्ट्रि कम्पिउटार एप्लिकेशन्स एबा कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं एग्रिकालचारेल केमिकेल सिभिल कम्पिउटार इलेक्ट्रिकल इलेक्ट्रनिक्स मेडिसिनेल बायदि बायदि बिनिफ्राय नै इनभाइरमेन्टेल साइन्सबो दं फरेस्ट्रि जिअल'जि हर्टिकालचार मैथमेटिक्स फिजिक्स स्टेटिस्टिक्स भेटेनारि साइन्स आरो जुल'जि बिनिफ्राय नै लोगोफोर आरो नैबेहाय होबावदों no candidate shall be allowed to take more than one subject from the following groups नैबे माखासे ग्रुप्स होनाय दं साबजेक्ट लोगोफोर माखासे ग्रुप्स होनाय दं बिनिफ्राय नै लोगोफोर जायखिया मोनसे साबजेक्टखौ लानो हागोन होदों नैबेनिफ्राय एग्रिकालचार इन्जिनियारिं एन्ड भेटेनारि साइन्स जायखिया मोनसे बिनिफ्राय केमिस्ट्रि एन्ड केमिकेल इन्जिनियारिं नै बे ग्रुपखा लोगोफोर नोंथांमोनहा जुदि 1 खौ लायोबा 1 खौ चुज खालामोबा नोंथांमोना एग्रिकालचार इन्जिनियारिं आरो भेटेनारि साइन्स बे थांगोन ओमफ्राय 2 खौ लायोबा नोंथांमोना केमिस्ट्रि एन्ड केमिकेल इन्जिनियारिं बे थांगोन ओमफ्राय 3 खौ लायोबा नोंथांमोना कम्पिउटार एप्लिकेशन्स नङाबा कम्पिउटार साइन्स एन्ड कम्पिउटार इन्जिनियारिं बे थांगोन ओमफ्राय 4 खौ लायोबा नोंथांमोना इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं आरो इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं बे थांगोन बिनिफ्राय
5खौ लायोबा नोंथांमोना मेथामेटिक्स आरो स्टेटिस्टिक्स बे थांगोन। बेनो लोगोफोर। बिनिफ्राय नै लोगोफोर इन्टारभिउ दं। इन्टारभिउआव टटेल 75 मार्क्स दं लोगोफोर। बेवहाय बेनो थ' लोगोफोर बेनो जाहैबाय APSC फरेस्ट रेन्जारनि नटिफिकेसन लोगोफोर। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।